অবনরুগৈ চিন্তিনর যত চিনি যে সারা ত্রিপুরানি যত অজামা এমএলএ এমডিপি এম তাই যত অকারা রংস্রি চিন্তিনর আসুকলাইখা দিক নির্দেশনা রেখাচিনি বুবাগ্রা गोबांमा बरंनि बोखाबो सुंजानाय कखंमानि अमरनबतिनि स्राय सेराके रिबायखा ख्रिस्टान बर बुदिनाय तामनि अखंनबतिनि बुबाग्रा स्राय सेराके दिखा तांगै जों बीजेपी नि सिमुलनाय बुसानानै नांखा अखंनबतिनि बुबाग्रा स्राय स्राय कारिका जतनो जत लिडार जत वारियर्स रक तिनि अखंन खाना जतनो खापुजाका एबं संरक्षका अखंन जत अजामारक बुसकांनि सालो मात खानानि सिमि तिब्रा हासनि जत जागा जों कपिनाय এবং অকংন যে বরংনি बोखावा बुदि क्वेश्चन फाइमान अकंन बतिनो ठीक खालाय जों बुबाग्रांतानि स्राय स्रायखाय थांगाता सर तामनि बागै पद बुबरनो बुद रने अब किससे एक्सप्लेन द खाइबानो अमंका और पॉलिटिक्स बरकगया अरंका आनि दफानि कक चिनि पार्लियामेन्ट साजोंनाय जों इन्डियाव हाबमाने उल गोबां मा त्रिपुरानि एमपिंका गोबां मा बर विभिन्न पार्टीनि थांगा किन्तु त्रिपुरा सानि कक बायसाफोरनो साजायगया जों ताम अमति प्रतिनिधि जन रहनानै नाय दङ जे प्रतिनिधि चिनि त्रिपुरा सारनि कक सानाय एवं चिनि जे एकर्ड दंमोनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा त्रिपुरा मथानि बिसिङाव जे एकर्ड दंमोनि एकर्डनि इनकनबो कगनबो जों आगामी दिन पार्लियामेन्ट दिसा तेबो तारतारि इमप्लिमेन्ट खायनानै आबनि बागै जों चाइतंनि दा आबनि बागैनो जों फरकसा चिनि रयेल फेमिलि बरंनो जों बर हरकाता कप्लाइं फाइनेन्स बागै बुसु जरा एक्सपेक्टेशन तो जों सुदु कप्लाइ सिमे कप्लाइ तंनै न एबन मार्जिन बुट बाय जों जिदिनान बागै जों एकदम को एक्सपेक्ट ईस्ट त्रिपुरानि कैंडिडेट वोटर संगताम को कसले सर ईस्ट त्रिपुरानि ईस्ट त्रिपुरा पार्लियामेंट्री कन्स्टिट्युएन्सीनि वोटर संगताम को कसर आं बरंनो सानाय बोखावो अरै बरै खालायावो दुद्रु मुद्रु उंयावो जों कायसानो चिनि त्रिपुरा सानि कक साना बागै पार्लियामेन्ट जों बुट बेंक रखनानि बागै चिनि रयेल फेमिलिनि चिनि बरम गनांजि कृति देबो कृति सिंह देबबर्मानो जों बुट मारिनाय सिम्बलिया आसल काचिनि दफानि कक सानाय बरक नांगो ताबुनि जराबो अमनो जों जत लोकनो बयनाय नरक बुसकांनि सालो अयनो बुबु चिनि कृति सिंह बुदिदि बुवाग्रा नाहारि दिदि त्रिपुरा साना नाहारि दिदि चिनि पद्म चिन्नया मेन जागा चिनि बर